नागिरदों थेवबो बोरखांदोंमोन आरोना ओमफ्राय बोरैबा थानाय खुलुमबाय सेनाफोर आंनि जोबान ब्लग इउटुब थामखौ फिन खेबसे बोरबावबाय सोरबा जे फबारनाय महर लानो सोरबा दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोंसो नायलांबानो जाबाय आरोना फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामनानै गालांनो फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय आरोना सोनाफोर बेनिफ्राय साननो नाङा जे मा मेख्ला गाननानै थाखो बर' मानसियालाय होननानै बिदि नङा सोनाफोर माने आं दुगैखांनानै गाननानै दंथ'योमोन नालाय उन्दैजों जाबजों माने गानस्लायफिननोनो मोनाखै आरो अब्लाबो आं दा जान्जि खाफ्रानानै लानोसै बिदिनो दांखो उदैखौ जान्जि खाफ्राखाबाय सनाफोर हिन्जाव मानसि बिमा बुरैयालाय आरो मानोथो जान्जि खाफ्रायो सनाफोर स' नायलांबाय थादो मानो जान्जि खाफ्राखो आङो एसे अर लगायना होखाथारसां बेयावनो बिथिंनो जाथ'लायबाय आरोना एबार नाय फारसेथिंखौ सिबहैनोसैलाय आङो ओमफ्राय नै बेफोरबायदि फुला बिराद सामफ्रामबो दै होनांगौ आरोना नङाबानो रानथाबलांजोबखायो ओरैबायदि गोरान नालाय जायगायानो नै दै होबाय थानांगौ दाख्लै बियो बिफाया बेखौ कापखौ लाबोनानै होफैदों आरोना गायग्राखौहाय मोननै लाबोदों होनदोंमोन मोनसेया इलाय बिराद दै होनांगौ सामफ्रामबो खननै खनथामा दै होबाय थानांगौ आरोना आयै इसोर गैया फाग्लि सानैया नानिखौ लानो बबेथिं थांखोथाय लागावनोसै आरोना आंनो बैथिं दाखोर सावखांगौ मानि सोनाफोर मबाइलाबो चार्ज जाथोंसै आरो चार्ज गैला न'आव फैबाय जाले आरो माथोबाव बिजावजालि आंनि आब' मानसिया खिन्थु उन्दैसोमोन ओमफ्राय बैसोआ उफाय गैया बेवाइजों हाबा जाबाय नालाय बिजावजालि जानांबाय बिजावजालि आब' जानांबाय बेस्रा उन्दैबा भटार कार्डआ बेस्रा उन्दैसो दं आंनिफ्राय अब्लाबो आं फै उन्दैसिन दङना ओमफ्राय आंहा आब' होननांगौ किल'खौनो आंहा बुरै बिदि नङा मा आंबो बुरिबाय बेबायदि मजा गामियावहाय ओंखायनो एकदम जै फोरखाजोब्बाय खारबोबाय आरोना ना मा होनो अमा बादि जाजोब्बाय बेबो अमा जाफिनबाय आं जों सानैजों ओरैबायदि 5 किल'मिटार खारग्रा जाबायमोन जों आरोना ने आब' आयौ खम थाङोमोन जोङो गोजां बोथोरावनो नोंगौथ' आरो 4टानि 3टा बारनाय लोगो लोगो थाङोमोन मादि फाग्लि जादोंमोन मोदोम खमायनो नाव बे खमायदों बिराद खमायदों नाव बे मडेलिंआव थांनो नागिरदों ना माव थांनो नागिरदों थेवबो बोरखांदोंमोन आरोना ओमफ्राय बोरैबा थानाय सानैबो अमा खाजि बादि जाफिनजोब्बाय लाजाला बिदिनो जायोहाय जोंनिया गामियारिफोरा एकदम लेभेलाव थायाना टाइमफ्रा बिदिनो एडजास्ट जालाङा नालाय माथो खालामनो गैला नालाय पार्टनाराबो गैला जाहैबाय आरो दा जोलै उन्दैसो मोननाय जाहैबाय नालाय बिदिनो नङाबा जै न'आव फैबा सानैजों ओरैबायदि 5 किल'मिटार 5 किल'मिटार खामोन ने आब' थांनाय फैनाय आराय बारा जाबावोमोन जायोमोनथ' आरो दा नै लासैनो हामफिनसै र' जोंबो बोरैबा जाथारबाय नै इसिबाय गैला उदैफ्रानो दांखोलो दायो लाजाला आरोना एसे सावरायबाय जिरायनानै आरोना आरामसे खाथिखासो नै सावरायदों ओंखायनो गुन्दै लायनो नामा आब' अमा दं मालाय गुन्दै लायनो नागिरदों आरोना लायदो होमबा गाबोनफोर लोगो मोनसिगोन र' रोसि लोंनांगौ मालाबा एसे सिला थिला सिबखांनानै आथिं आखाइ सुनानै लाल साहांनानै स्राय ओंखारलायबाय एबार नै लोगोफ्रा बुरजाथार आंना बेखौसो बिराद मोजां मोनो नन्दिताखौसो ओमफ्राय बिथाङाबो दङ मासुनला ब्रह्म दुगैयाखै दिनै रन्जियाबो दुगैयाखै सानैबो दुगैयाखै आं दुगैदोंमोन फुङाव फुङाव दुगैदों अके मालाय मोजांसो सोरनाबा नायलांबाय थादो ओमफ्राय दाख्लै सोरबा आंखौ नोंसिनि गामिया बिलासिपारा खाथि जायो नामा होन्दोंमोन आं मिथिला खिन्थु नै बिदि पस्टार लागायनाय दंलायो आरोना जोंनि सरब सेरावबो नै रड मेन्टेन बाय PWRD बिलासिपारा आं मिथिला ओमफ्राय मिथिया आं बेसेबां गोजान आरोना
ओमफ्राय नोंथांमोना आंखौ ब्लाउसखौ गांसेल' गानदों सानसिगोन ना सनाफोर नङा आंना बिदि ब्लाउसआ आंना बेबायदि ब्लाउसआ जरासे आरोना मोनसेया पिंक कालारनि ओमफ्राय मोनसेया मा होनो बेखौ ब्राउन कालारनि बे पिंक कालार जाहैबाय आरोखि ओमफ्राय आंबो बेखौ गानबा गाननानै सानो आयु ब्लाउसआ बेनो बे भिडिअ बिदिनो बे नुबाय थायो बिदि सानलायो आरोना बाट बिदि नङा गांनै मोनसे पिंक मोनसे ब्राउन बे पिंक जाहैबाय आरो खिन्थु मोननैबो बिराद फुराना थांनाय बोसोरनिनो नानि गैयियाव बायनायमोन एबार गोदान बिहरफिनसै आं गाननो बिराद मोजां आरोना बथाम गैया नालाय दा जों गाइखेर जाहोनाय बिमाफ्रा बथाम गोनाङा दिगदार जायोना ओंखायनो बिदिखौ आङो बायफिनसै आरोना नै बिमा फिसा बेरायनानै ओमफ्राय एसे खोमसि बोलायबाय आरोना जोङो फिसालाजों ओमफ्राय नानि सासेजों आगोल आगोल थांग्रोथारबाय थांनो लागानि बेरायस्राबाय आरोना थांनायनि दिना सफैथारबाय नालाय सनाफोर एसे रायज्लायहैस्राबाय ओमफ्राय नै गारि भाराया जोबनानै दंमोन आं गारि भारा लानानै फैदों बे लोगोनावहाय दाख्लै जेराव बेरायहैदोंमोन बेयावहाय आरोना माने जोबनाय नङामोन नानि हुरियाखै दाखालि थांनायावबो 500 थाखा थाबोथारबाय नालाय ओंखायनो आरोखि हिसाब खालामनानैसो लाबोखादोंमोन माने आंनाव आखाइयाव फैसा बख'नाय गैखायामोन लायबा मोनोमोन आङो बे बांला होननायावहाय ओमफ्राय अब्लाबो आं थाङासै आरोना ओमफ्राय फुङाव थांनाय जायोबा आङो माने एटिएमबो मोनलांनाय नङा नालाय जेराव गारि गाखोयो बेयाव एटिएमबो दङ दंनायालाय फुङाव खुलिया बेनिया बेनिफ्राय आरो मा होनो बेलासियाव थांनाय जायोबाथ' मोनगौमोन अब्लाबो गद गैयाना गावनाव बारा गैयामोन जाहैदों अब्लाबो जरदबरसो लानानै फैबाय आङो नोंहा दा बोराय फैखादों नोंना जागोन मेनेज जागोन होननानै आरोना ओमफ्राय फनपेजों सोनानै हरबाय आरो सनाफोर लोगोजों लोगो बिदिनो लाथ'लायबाय थाखायो जोङो आरोना बिखुनजोनावबो लाथ'बा मोनगौमोन अब्लाबो लायासै आं बेनोबा होफिननो मोजां जायो नालाय ओंखायनो ग्रोब खालामबाय आरो जाबाय न' मोनफैबाय नै ओमफ्राय सनाफोर फैनानै नै फिसाजोखौ फुथुबाय आङो ओमफ्राय नै बुग्लुं बुसि लेथेर फेथेर बुस्थुखौ आं दा मोजाङै खनस्रांनानै लानोसै आरोना नै फिसाफोरनिया लेथेर फेथेरैनो दङ मा खालामनो थांनाय सबाय जानोसै नालाय मोजाङै पेकिं खालामनानै दोनखानोसै आङो जालायबाय सनाफोर बेफोरनोसै सोस्रांनानै दोनखानोसैलाय आरोना जेखौ गानबाय थागोन बेखौ सायाव दोनथ'नोसैलाय माथो खालामनो सनाफोर आंना बे थांलाय फैलायानोसै आरोना थानाय जायगाया आलदा न'आ आलदा बिदिबाथ' बिदिनो जाखायो गथ' गथायफोरनि थाखायनो स' रेडि खालामनानै दोनबाय आरो सनाफोर जेब्ला थांगोन आपडेट होलांबाय थागोन आङो दा ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय आरोना 7:30 जादों अब्लाबो ओंखाम उखैबाय बिमा बुरै नालायथो आरो एसे सुनस्रिनानै फैबायना एनिवे सनाफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना गुसुं भिडिअसो जायफोरा बेखिनिखौनो शेयार खालामलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय दहाय आङो बिजावजालिजों होनदोंमोन ना रोसि लोंनायनि नङा बै खनसे सानैजों गोरान लोंनानैहाय फ्लाट जानाया बेजों आंजोंनोमोन आरोखि सानैबो हाखाया ओरैनो बेखारखासो ओरैनो खुगाल' बखिनायल' आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा साननो नाङा कि बिजावजालिफोर लोगो मोननानै जौ फाग्लिथार खोमा बिसोरो आब'आ होननानै साननो नाङा आरोना बेबायदि जेबो नङा बेबो हाया आंबो हाया आरोखि बेहाथ' बियारखौनो फाग्लियासो बेखौ लोङो होनबावो बियारबो लोंनो हाबावा बेस्रा अबेखौबा एसे एनै हायो आरो बास बेल' ओमफ्राय जों खुनुबेला लोङा एबारथ' नै प्रग्रामानो जायाखिसै केन्सेलसो जाबाय आरोना नायनोसै बैसागोहालागै फैफिननाय जायोबा लागावनोसै बैसागो बोथोराव जेबो रक टक गैया नङा होमबा सनाफोर बयबो रंजाखायो स' मखायावनो मखा जोंहाबो बाट आंहा उन्दै गोरलै गोनांखाय एसे बिराद दिगदार जायो आरो कन्ट्रल खालामनांगौ जायो आरोना फ्लाट जानो हाया आरोना खर' मर' साहोनो हाया आरो बेबायदि उन्दै गोरलै गैयाबा आलदामोन आरो हासबेन्ड थाबाबो आलदा जायोमोन आरोना स' बिदि नङा एनिवे सनाफोर जायफोरा आंनो बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच